Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय दायो आङो थांगासिनो रानि खाथायावहाय नै बिथिं थांनांगोन नंगौ रानि खाथायावहाय थांगासिनो रुनि खाथायावहाय थ' बेयावहाय दिनैहाय मोनसे हटेलनि अपेनिं दङ थ' बेयावहायनो थांगासिनो आङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो मा Head north, then turn right. The National Highway 27. थाव सोबाय दिनै ड्राइभारा आंनि पर्सनेल ड्राइभार बिपिडि माने Continue on National Highway 27 for 5 kilometers. Oh really माबा नायबाय थादों नालाय मोजां ना खबरफोरा मोजां बिनानाव बिराद मोजां ना बिराद मोजां नोंथांनि खबरखौबो बुंना लानायबा मोजां जों नै आंना माबायावसो सोलियो मेबा नायदो सिनाया आंबो सिनिनापा नै ग्लासआ अन्थाइ गोलैनानै बोरैबा बायबाय मा जाबावगोन फैसायानो फैसा थांनायनिल' फैसा फैनाय लामायानो गैया दायो खामानिया जोबजोबाखैमोन खिन्थु महराव मोजांखाय अपेनिं खालामबाय जिहेतु बेयावहाय फट' सेसननि थाखाय दोननानै होदों आरो जा मोजां नुदों नैबे डेक'रेसनखौहाय बिराद स्पेसियास आरोना हामबाय रानिस किटचेना बिराद स्पेसियास नोंथांमोना बेयावहाय गोथाव जानाय मोनगोन नै आं जे बुंगासिनो ना हामबाय रानिस किटचेन नै बियो दङ फार्स्ट फ्ल'रावहाय आरो ना ओमफ्राय एन्ट्रेन्सआ नै बिथिंनिफ्राय थ' फैदो आङो एन्ट्रेन्सनिफ्रायनो डाइरेक्ट माबोरै बबेथिं थांनांगौ दिन्थिनानै होदिनि नै बिथिं थांबानो फार्स्ट फ्ल'रावहाय दङ हामबाय रानिस किटचेन थ' बेयावहाय नोंथांमोना आरामसे फैनानै रुनि खाथायावहाय जाफैनो हागोन मोजां मोनसे जिहेतु स्पेसियास रेस्टुरेन्ट आरो बेयावहाय नोंथांमोना गोथाव जाग्राफोरखौहाय मोननो हागोन आरो ना मा मोनगोन आं दा उनावहाय नोंथांमोननो फारियै खोन्थालांगोन डेक'रेसन बा एसे खामानिफोरा बाखि दंबावोमोन खिन्थु महरत मोजांखाय माने अपेनिंखौ लाग्रोनाय जाबाय आरो फुजा होनानै महरतआ जिहेतु थाबाय थानाय जाया नालाय थ' अलमस्ट कमप्लिटआनो 99%आनो कमप्लिट ओमफ्राय हामबाय रानिस किटचेननि मोनसे मोजांथार जिनिसानो जाहैबाय जों सिख्लाफोरनि थाखाय बिराद मोजां आरोना फट' सेसननि थाखाय गोबां जायगा दङ गोबां जायगायावनो नोंथांमोना फट'खौ लानो हागोन दानाथ' रावबो रेस्टुरेन्टआव जानो थाखाय थांखायानो फट' लानोसो थांखायो नङा होमबा बिराद मोजाङै डेक'रेट खालामनानै
बेनिफ्राय लेंहरजोबलाय बिराद स्पेसियास नै जोंना जानाया मोनफैबाय आंल' जाबा जानाय नङाना थ' नै नोंथांमोननो आङो मेनुखौहाय दिन्थिनानै होबाय नोंथांमोना मेनुखौ नायनानै लादो मा मा मोनो बेयावहाय ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना प्राइसखौ नायनानै बुरजाद्राय होननानै साननो नाङा मानो होनना बुङोबा बिथांमोना टेस्टि फुडजों लोगोसे जा क्वान्टिटि ना बेयो बुरजा आरोना थ' सासेयाल' जाजानाय नङा सानै साथाम बुरजा जाजागोन आरोना नै क्वान्टिटिया बेसे बुरजा थ' नोंथांमोना ट्राइ खालामफैदो हामबाय रानिस किटचेननि जाग्राफोरखौहाय आरोना नै दायो जोङो पास्ता आरो नुडल्सखौहाय ट्राइ खालामबाय बिराद गोथावमोन पर्क नुडल्समोन आरोना बिराद गोथाव नोंथांमोनाबो खेबसे ट्राइ खालामनानै नायफाय निस्सय मोजां मोनखागोन नै जोंना बिनानाव मोना जि साफा देलायनानै दख'ना स्राय गाननानै फैदों आरोना जा साइज नुदो बयखौबो लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय मालाबा आरो लोगो मोनबावगोन
नै जारौ मोना जाग्राखौ लाबोबाय जोंनो गोथाव गोथाव दायो जानोसै जोङो मा ओंख्रि दङ दा खोन्थिगोन दे दायो जोंहा ओंखामा जानोसै हामबाय रानि किचेननि फार्स्ट जोङो जाग्रोबाय आरो स्टार्ट खालामग्रोबाय टेस्टआ माबोरै गोथाव अमा बिबु दाउ बेदर ओमफ्राय भाजि अमा एवनाय ना गासिबो दंजोबो आरोना जों दायो लकेल दाउ अमा बेदर अमा बिथै ना फ्राय नाजों बिलाथिजों संनाय ओमफ्राय आलु सबायबिमा भाजि आरो मोनसे मैगं दंमोन थ' बेफोरनि गेजेरावहाय अमा बिथैया बिराद गोथाव जादोंमोन ओरैनोलाय माने गासिबो गोथावानो जादोंमोन खिन्थु सबसे गोथावसिना जादोंमोन अमा बिथै बेखायनो नै लादेर जागासिनो बिदिब्ला आं जाखांबाय आं नांला जायै जाग'नोनो हाला दायो आरो लास्टावहाय ना फ्रायखौ जाथारबाय आरो गोथाव ना फ्राया आं बांसिन ड्राइ बुस्थु जायो नालाय बेखायनो ड्राइफोरखौ मोजां मोनो आरोना नोंसोरखौ एसे लानि दे होमबा जों थांनोसै दे बिथाइ होबाय दे